खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। खरसा आसाम आरो बराक सेरफाङाव सेथि खोन्दो पन्चायत बिसायख'थिया जागायबाय। रायजोनि मोन 14 जिल्लायाव गिबि खोलोबनि पन्चायत बिसायख'थि। दिमा हासावआव सानै उदखारि हमदों। गलाघाट आरो कार्बि आंलं पुलिसनि जइन्ट अपारेशनाव 4 कौटि रांनि हेरेन जब्द। बिजेपिनि बिजाथिया भट होनानै बेलट पेपारखौ ससियेल मिडियायाव फोसावदों। 1 नं बालाबारि गामिनि लाइमोन आफादा गामिनि गुनगोनां फरायसाफोरखौ बरायदों। ड्रेननिफ्राय डिजेल खावग्रा 4 दायनिगिरिखौ गुवाहाटी आरपिएफआ एरेस्ट खालामदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। दिनै 2 मे 2025 शुक्रबारखालि आसाम पन्चायत बिसायख'थिनि गिबि खोन्दो भट होनाया जागायबाय। खरसा आसामनि तिनिसुकिया, डिब्रुगड़, चराइदेव, शिबसागर, माजुली, जरहाट, गलाघाट, धेमाजि, लखिमपुर, सनितपुर, बिश्वनाथ आरो बराक सेरफांनि काछार, हाइलाकान्दि, श्रीभूमि जिल्लायाव जागायबाय। आसाम रायजोआरि बिसायख'थि आय'गआ खुंनाय बे पन्चायत बिसायख'थिया दिनै सेथि खोन्दो आरो नैथि खोन्दोनि बिसायख'थिया फैगौ 7 मेआव जागोन। बेनि उनाव फैगौ 11 मे 2025 खालाराव पन्चायत बिसायख'थिनि भट साननाया। आसामाव दिनैनिफ्राय जागायबाय पन्चायत बिसायख'थि। बराक सेरफांखौ लाफानानै रायजोनि मोन 14 जिल्लायाव दिनै गिबि खोलोबनि पन्चायत बिसायख'थि खुंदों। दिनै पन्चायत बिसायख'थि खुंनाय जिल्लाफोरा जादों तिनिसुकिया, डिब्रुगड़, चराइदेव, शिबसागर, माजुली, जरहाट, गलाघाट, धेमाजि, लखिमपुर, सनितपुर, बिश्वनाथ, काछार, हाइलाकान्दि आरो श्रीभूमि। गिबि खोलोबनि भट बिसायख'थिनि भट लानाया दिनै फुंनि 7:30 रिंगानिफ्राय जागायदों आरो बे हाबाफारिया बेलासिनि 4:30 रिंगासिम। गिबि खोलोबाव 216 जिल्ला परिषद मासिनि थाखाय बिसायख'थि खुंनाय जायो आरो मोन 14 जिल्लानि 12,916 भट मिरुआव दिनै पन्चायत बिसायख'थिनि भट आजावनाया सोलिगासिनो। रिपर्ट बादिब्ला गिबि खोलोबाव दिनै 44,66,984 सा हौवा भटारफोर आरो 44,93,429 सा आइजो भटारफोरजों लोगोसे थामथि आथोननि 164 भटारफोरा भट होगोन। मख'नो गोनांदि नैथि खोलोबनि पन्चायत बिसायख'थिनि भट लानाया फैगौ 7 मे खालि जागोन। बेनि उनाव फैगौ 11 मे खालि बिसायख'थिनि भट सानगोन आरो फिथायखौ फोसावगोन। बेखौबो मख'नो गोनांदि गिबि खोलोबाव बिसायख'थि खुंनाय जिल्लाफोराव दिनै सोरखारनि बन्द फोसावनाय जादों। बे जिल्लाफोराव दिनै गासैबो स्कुल, कलेज, सोरखारि, बेसोरखारि मावख' आरो गुबुन फसंथानफोरखौ बन्द खालामनाय जादों। पुलिसआ दिमा हासावआव सानै उदखारि हमनो हादों। रां दाबिनाय केसआव हमदों सानै उदखारिखौ। मिन्थिनो हानाय बादिब्ला दिमा हासाव जिल्लायाव नेशनेल हाइवे अथ'रिटि अफ इन्डियानि लामा प्रजेक्टनिफ्राय रां दाबिनाय सानै उदखारिखौ पुलिसआ हमदों। NHAI प्रजेक्टआव रां दाबिनानै हमजानाय सानै उदखारिखौ लान्थानलुं बरियामटक 30 बोसोर आरो हेलिवां निउमे 28 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। बिसोर सानैबो सोरखारजों बेन खालामजानाय उदखारि आफाद NHCNनि सोद्रोमा। बबेखानि लान्थानलुं आरो हेलिवांआ उदखारि आफाद NHCNनि सार्जेन्ट रेंकनि केडार होननानै मिथिहोनाय जादों। आसामनि DGP हारमित सिंहआ सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला सानै उदखारिजों लोगोसे गंसे 7.65 mm पिस्तल, गंसे मेगजिन आरो माखासे गोगो गुलिफोरखौ जब्द खालामनो हायो। बेनि सिगां बावैसो सान सिगां दिमा हासाव जिल्लायावबो आसाम पुलिस आरो आसाम राइफल्स जुथाइ अपारेशन खालामनानै NHCNनि 3 सोद्रोमाखौ हमनो हादोंमोन। आसाम नागालेण्ड रायजोआरि सिमानि 1 नं सुङाजानाव गोबांथार बिबांनि ड्राग्स हमनो हादों। गलाघाट पुलिस आरो कार्बि आंलं पुलिसनि जुथाइ अपारेशन खालामनायाव जब्द खालामनो हायो गोबांथार बिबांनि ड्राग्सखौ। बेजों लोगोसे सासे ड्राग्स पेडलारखौबो पुलिसआ हमनो हायो। रिपर्ट बादिब्ला गलाघाट पुलिस, कार्बि आंलं पुलिस आरो CRPFनि 155 नं बेटेलियन जवानफोरा 1 नं सुङाजानाव जुथाइ अपारेशन खालामनायाव गंसे बलेर' गारिनिफ्राय 671.92 ग्राम हेरेन जब्द खालामनो हादों।
बबेखानि रैखाथि बिफाना जब्द खालामनो हानाय हेर'इननि बेसेनखौ खमैबो 4 कौटि रां जागोन होननानैबो पुलिसआ आन्दाज खालामनाय जादों। मोन 49 साबोननि बक्सफोराव सोनानै आयेन बेरेखायै स्मागलिं खालामनानै लाबोदोंमोन हेर'इनखौ। आयेन बेरेखा ड्राग्स पेडलारआ बलेर' गारियाव सिक्रेट चेम्बार बानायनानै लाबोखुमादोंमोन हेर'इनखौ। दिनै फुंनि 7:30 रिंगानिफ्राय आसामनि मोन 14 जिल्लायाव खुंदों पन्चायत बिसायख'थिनि गिबि खोलोबनि भट लानाय। गासैबो भट मिरुफोरावनो गोजोनै भट होनाया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों बेलट पेपार। भट होनानै बेलट पेपारखौ ससियेल मिडियायाव फोसावदों पन्चायत बिसायख'थियाव बाहागो लानाय सासे बिजाथिया। बिजेपि बिजाथिया मावदों बे हाबाखौ। मिन्थिनो हानाय बादिब्ला लखिमपुर जिल्लानि 8 नं सुबुनसिरि जिल्ला परिषद बियाबनि क्रिनासुति पन्चायतनि 12 नं मिरि जियरि गोजौ फरायसालिनि भट मिरुआव जादों बे जाथाया। आन्चलिक पन्चायतनि बिजेपि दोलोनि बिजाथि गंगा सिं धाइदा गिबियाव भट होनानै मबाइल फनाव बेलट पेपारनि सावगारि सेबखांना ससियेल मिडियायाव आपल'ड खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि पन्चायत बिसायख'थियाव बाहागो लानाय सासे बिजाथिनि बे हाबाया गोख्रों बिजाथाइ सोमजिहोदों आरो बिसायख'थिनि सासे बिजाथियानो बेबादि खान्थि सिमफायनाय हाबाखौ माबोरै मावनो साहस खालामखो होननानै सांग्रां सुबुंफोरा सोंथि सोंदों। बेजों लोगोसेनो बै बिजाथिनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय दाबि खालामदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वरनि 1 नं बालाबारि गामिनि लाइमोन आफादा मेट्रिक आरो जौसिन थाखोआव उथ्रिनाय गुनगोनां फरायसाफोरखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बरायो। बे मेहेरगोनां हाबाफारिखौ सामलायो 1 नं बालाबारि गामिनि गामि सामलाय आफादनि गाहाय नेहाथारि जितेन बर' बिथाङा। बे मेहेरगोनां हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि आफादनि आफादगिरि हांगामा नार्जारिया। बिथां नार्जारिया गावनि बिबुंथिनि गेजेरजों फरायसाफोरखौ थांखिना गासै फरायसाफोरखौ गावनि थांखिखौ जाफुंसार होनायजों लोगोसे साफा गुन गोनां मानसि जानो थाखाय खावलायो। 1 नं बालाबारि गामिनिफ्राय 5 फरायसाया मेट्रिक आरो 9 फरायसाया जौसिन थाखोनि आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रियो। बे हाबाफारियाव गाहाय सामलाय आफादनि आफादगिरि मंगल चन्द्र बर' बिथाङाबो गावनि बिबुंथिनि गेजेरजों गासैबो फरायसाफोरखौ मोजाङै नाजानायजों लोगोसेनो जिउनि थांखिखौ होसोनायाव मेंनो नाङा होननानै खावलायो आरो बे मेलावनो गामि बोराइ फैमाल नार्जारि बिथाङाबो बाहागो लायो। लोगोसेनो मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों फरायसाफोरखौ थुलुंगाखां बिबुंथि होयो। बे हाबाफारियाव बाहागो लायो फारियै समाज सिबियारि देबेन बर', हांमा बर', आर'नाइ रादाबनि सुजुगिरि राजिब बर', बड'सा खौरांनि खौरांगिरि दैमालु राम बर', लोगोसे गामिनि रायजो राजा दिथागिरि। 1 नं बालाबारि लाइमोन आफाद आरो फरायसा फरायसुलि नुजाथिनायाव हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। गुवाहाटी रेल स्टेशनाव आरपिएफआ 4 डिजेल खावग्रा सिखावखौ एरेस्ट खालामदों। ट्रेन नाम्बार 12067 आप हान्थियारि ट्रेननि मोब्लिबारि दैथायग्रा जेनेरेटरनिफ्राय डिजेल खावफुनाय समाव आरपिएफआ जायगायावनो हमनो हायो। रेल बिफाननि मेजिस्ट्रेटनि साखाथियाव फसंखांनायनि उनाव आरपिएफआ 4बो दायनिगिरिखौ लख्रायाव थानाय गुवाहाटी सेन्ट्रेल जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि थांनाय मार्च दानाव गासै 19 आरो एप्रिल दानाव गासै 22 सिखावखौ गुवाहाटी आरपिएफआ एरेस्ट खालामनो हादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।